नंले प्रमोद बर नंले रंगा नार्जारि नंले रंगा नार्जारि नंले कक्लाबारिनि बिसायख'थि उफ्रा बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगोनो बिपिएफनि साथाम एमसिएलएफोरा इउपिपिएलआव जयेन जागोन। गिबियावनो आङो साबायखर जासिदों दिनै रौता ब्लक इउपिपिएल दोलोनि प्राइमारि कमिटिफोरनि मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि। बे हाबाफारियाव जोंनिनो इउपिपिएल दोलोनिनो चिफ जोंनि रोंगोरा नार्जारि रायजो सभानि एमपि बिथाङा दंफैयो। दिनै गोजोननाय मोनदों जे जोंनि रौता बियाबाव गोबां इउपिपिएल दोलोनि माने हेफाजाब होगिरि मानाफोरा सापर्टारफोरा फैदों। बेल' नङा दिनै जे जोंनि रौता ब्लकआव थानाय रौता समस्तियाव थानाय गोबां बिपिएफनि कर्मिफोरा दिनै इउपिपिएलआव जयेन जाफैदों। खमावबो 50नि बारा बिपिएफनि लिडारफोरा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। दिनै जों नुनो मोनबाय जे रौता समस्तियाव फैयै फैयै बिपिएफनि माने अनजिमाया 0 जानो थांगासिनो दङ। आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन आरो गोबां गोहो लानानै बिटिआर सरकारखौ दैदेनगोन। आं साबायखर होनो सानो जोंनि बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमोद बर' बिथांखौ दिनै जोंनि ओनसोलनि जोंनि माने बिटिआरनि थाखाय गोबां मोजां आसनि लादों। दिनै जोङो बुंनो सानो जे मा होनना बुङो जों सुपार 50 बानायदों। जोंनि आनएमप्लयफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो पिक मिशन बानायदों, हेन्डलुम मिशन बानायदों। फिसारिखौ लानानै जोङो जोंनि ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालामदों। आरो जोंनि आनएमप्लयमेन्ट जायब्ला आनएमप्लय इयुथफोर दङ बिथांमोननो थाखाय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं सेन्टारनि बेबस्था खालामना होनाय जादों। गतिके फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ जौगासार होनो थाखाय जोंनि ओनसोलनि सेंग्राफोरखौ जोङो जोंनि जायगायावनो थानानै खामानि मावनो थाखाय बिनि हाबाफारिया जों रनसायबाय थादों। गतिके फैबाय थानाय 1 बोसोरनि गेजेरावनो बिनि महर मोखाङा सोलायगोन। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बयनिबो हेफाजाब आरो मदद लानानै जोङो जोंनि बिटिआरखौ जौगासार महर होगोन आरो जौगासार महर नुनाय जागोन। नोंथांमोना नायबाय था आरो बिथांमोननि 3 एमएलए बे 3 एमएलएआबो बिपिएफआव थानाय नंला। बिथांमोनाबो बिपिएफनि लिडार मुरब्बी बिथांखौ गारनानै बेलेग पार्टियाव जयेन जानायनि माने 90% दिनै फिक्स जानानै थाबाय। गतिके नोंथांमोना नुनो मोनगोन, नोंथांमोना मिथिगोन फैबाय थानाय समाव बिपिएफ होननाया थानाय नंला जोंनि बे ओनसोलाव। गतिके आं सानो जे मानसिफोरा रायजो राजाफोरा सोलायनाय लुबैदों आरो दिनै सोलायनाय जों मोखां नुनो मोनदों। दा बुंनायनि खोथा गैया, नोंथांमोना जेब्ला मा होनना बुंगोन जयेन जागोन अब्ला नुनो मोनगोन। गतिके जों दासिम 3 आं नामखौ बुंथ'वा 3 एमसिएलएआ माने 95% खोथा होबाय आरो बिथांमोना फैनायनि लामायावसै। अपोजिशनफोरा बुंबाय थागोन। अपोजिशननि खामानिया बेनो जे पजिशनाव थानाय रायजो राजाफोरनि हेंथायै खोथा बुंनाय। आंथ' नैबे 1 बोसोराव बुंनो लुबैयो जे 1 बोसोरावनो आङो 12टा लामा बानायनायनि जों साक्सेस हिस्टरि 1 बोसोराव। थांनाय 17 बोसोराव जोंनि रौता ओनसोलाव बिटिसिनिफ्राय दोंसेबो लामा बानायाखै। जों बेखौ दिनै लिरनानै होनो हायो। गतिके रौता ओनसोलाव बोसोरसेयावनो आङो 12टा लामा बानायदों। बिनि रेकर्ड रावबो होनो हानाय नङा। माने बेखायनो दिनै आं गोग्गानानै बुंनो लानो हायो रौतायाव बोसोरसेयाव 12टा लामा जोंनि रायजो राजाफोरनो होनो हादों। आरो बिनि बादैबो गोबां स्कलारशिप गोबां जोंनि ओनसोलनि दुखियाफोरनो जोङो हेफाजाब आरो मदद होनो हादों। जों फैबाय थानाय समाव आरो बेनिख्रुइ बांसिन रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मदद होनो हागोन आंहा बिश्वास दङ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक
SO, UPC, FAC, Defense, Railway, State, State, Insurance, AAO, ADO, Assistant जों लोगोसे State Levels of आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360